everyone, good morning लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं थ' जोंबो मोजाङै दं गाइसमोन थ' बिदिब्ला ड्राइभार आंजों जिल्लानि ओमफ्राय थाङो फैयो सान्थिपुरथु सिमला बागान थ' बिदिबा नायलांदो गाइसमोन लोगोनियाव न'आव फैदों आरोना लोगोफोर लोगोनि न'आव दोनबोदों स्कुलाव टिउसनाव थांदोंमोन नालाय जों ओमफ्राय दा लोगोनि न'आव दंफैयो नै आलु गायदों मालाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाथों नामा स्टार्ट खालामसै गाइसमोन टट' ड्राइभारानो गाइसमोन जोंनिया आरोना ओमफ्राय जों सफैबाय दा बिमानि न'आव गाइसमोन नायलांदो नै बिमानिया आं नुबोदोंना बेखौ दा एसे देखायगोन आरो मालाय मोजांथार ओरै गयबारि आरोना गयबारि नै ओरैखायनो माइ नालाय मुसारि सोंथेजोब्बाय माने दाउ थाङैनि आरोना र' नैबावनो दुब्लियानोसै न'निफ्रायनो आरोना ओमफ्राय लिसु बिफां दङ नै जि लबार आथा माला बाबा हा लबार आथा बानायना दोननाया नै माबा होबाय आरोना नैबे जानाय ना मा जाखो ना बासा जाखो इयो बेखौ बे रिजेक्ट जानाय मिथियालैबा आङो दाउला खासियानो अयथासार दङलै बिनियाव अबेहाय बेजों लाबोनायखौ लानोसै ना इनिखौ लायला आङो गोजानाव थांला बेखौ नाखांखाबाय आरो ना नानानै लायबाय आरो ना नै लबार आथाया बिदि नै जिफोर खिथाबफोर बायदि जायो ना मेजेम बायदि मा होनो बै गाग्रा बायदि ना मा होनोमोनलाय माबा बग्रा कारपेटा ए रोखोम जोंबाय ने आं सिगां मिथियो मा सानोमोन आयौ मा खिथाब फिसा फावदार लामखो सानोमोन आङो बिदि नाहैयो आरो ना आं लायासै ब्लगखौ याव जोंखौ बिदिनो ब्लग लाफैनो लेंहरबाय थायोमोन नालाय लोगोआ ओमफ्राय दिनै फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै हाला लामबाय आरोना नै आं फैफेराखैमोनलै नै दुब्लि गोजान ना ओमफ्राय दुब्लि गेजेरावसो न'आनो नै दुब्लि बारि गेजेरावसो बोरमाखौ मानो होसोबाय थाखो सासे बामबावबाय दे बिदि दोननानै नाहैनांगौ जाहैबाय आरोना मेसिनावहाय गाइसमोन देखायजोब्बाय आङो गाइसमोन बिमामोननि न'खौ नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सआव बुंहरबानो जाबाय आरोना गाइसमोनथ' गाइसमोन बुरि मोखां नोङो दे ओइ थुलुमुलु गाइस नै बदिया आयौ वाव नाव ओरैबायदि माबा आरोना बेनिया मोजां नङासै no. One piece.
संनो नागिरलाय संनो नागिरलाय फावगालि नुगोन फावगालिया इदि नुगोन आरोना गाइसमोन बेजों जुदि खानाय हास'बायना फावगालि सेकेन्ड जाबाय आरोना इयो आंना मबाइलानो मोजां नङाना एकदम फेसाव नाय माबा रियेल फेसाव बिदि नङा आरोना आङो मबाइला मोजां सिखारा आंखौ जोबोद मोजां आङो ओमफ्राय आं गाज्रि बिदि मोजां ओमफ्राय नै बिमाया जोंनो दा दै होनो नागिरदों थेंक इउ बिमानि आखाइनिफ्राय दै मोनलोंबाय थेंक इउ भेरि गुड होनो नामा सैमानि बिगुर होनजोबदों थेंक इउ भेरि गुड सैमानि बिगुर गोथावमोन ओमफ्राय आं लोंनायखौ लाबाय थाला गाइसमोन मिथिगौना मबाइल हरलाय लोगोफोर ओइ इमान गाज्रि मानसिलै बियो जिखुनु जाया लोंनोसै आरोना नै गाइसमोन नायना नैबे माइ हानायाव आलथाया खारजोबनाय आरोना माइ हानायाव गाव मा होनो गाजोबना आरोना जेबो खालामा सेस जाबाय नायनोसै जों बाखानाय नागिरदों दे गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय जों बागानाव सुलु गाइसमोन ओरैसो आरोना दा सोरबा सोरबा नायफ्लांबा रागा दांगोसै आंखौ गावथारजोबगोन ओरैसै नाव सरि गाइसमोन ओमफ्राय जानला मोनला ओरैनो ओइ बोरमाया हनै बिमा बोरबा बानायजोबसै जिखुनु जाया ओरैनो माबा इन्टारेस्ट खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो गाइसमोन आंथ' बांद्राय मोजांबो बुंनो रोङा माने गोसोजों आङो जाखौ फैयो जिखुनु जा एखेबारे इन्टारेस्ट खालामनो सानदों गाइसमोन लबार नानायखौ खिन्थाखाबाय आङो बेखौ नाहैनांगौमोन आरोना नाहैग्रा जायगायाव बाव साहा गामियावनो समायना